खुलुमबाय। दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान। दिनै फोरोंगिरि साननि गासै फोरोंगिरि आरो लोगोसे आंनि चेनेलखौ नायनाय गासैनिसिमबो फोरोंगिरि साननि हामलायनाय जासिहरबाय। दिनैनि बे सानखौ ड.सरबपल राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फालिनाय जायो। ड.सरबपल राधाकृष्णननि जोनोमा 1888 मायथाइनि 5 सेप्तेम्बराव तामिलनाडुनि चेन्नाइ नोगोरनि तिरुतानी टाउनाव जोनोम जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङा सर्बपल्ली वीरास्वामी आरो बिमानि मुङा सीताम्मामोन। बिथाङा 1903 मायथाइयाव 16 बोसोर बैसोआव शिवकामुखौ जुलि लायो। बिथाङा 8 बोसोरसिम न'आवनो बिमा-बिफाजों थानानै सोलोंथाइ लादोंमोन। 1886 मायथाइनिफ्राय तिरुपति लाहौल फरायसालियाव फरायहैयो। बेयाव बियो 1986 निफ्राय 1900 मायथाइसिम फरायनानै 1900 मायथाइनिफ्राय 1904 मायथाइसिम भेलर कलेजाव आरो 1904 निफ्राय 1908 मायथाइसिम माद्रास क्रिस्टियान कलेजाव फिल'सफि आयदायाव BA थाखोखौ फरायो। बिथाङा संस्कृत आरो हिन्दी आयदाखौबो सोलोंथाइ लाफादोंमोन। बिथांनि फोरोंगिरि खामानिया जागायो 1909 मायथाइनिफ्राय। बे समाव बियो माद्रास प्रेसिडेन्सि कलेजाव फिल'सफि आयदानि बिबुंगोरा जायो। 1918 मायथाइयाव बिथाङा मिशिगन इउनिभारसिटियाव प्रिन्सिपाल महरै थिसनजायो। 1921 मायथाइयाव दर्शन आयदानि फोरोंगिरि जायो कलकाता बिश्वविद्यालयाव। बिनि उनाव बिथाङा फारियै कन्ट बिश्वविद्यालयनि उपाचार्य, मानचेस्टार बिश्वविद्यालयनि अध्यापक आरो अक्सफर्ड बिश्वविद्यालयाव बिबुंगोरा महरै थिसनजायो। बिनि उनाव बिथाङा आरोबाव फिन कलकाता मुलुगसोलोंसालियाव फोरोंगिरि महरै थिसनजायो। 1948 आरो 1949 मायथाइयाव बिथाङा गीता आरो भागवतखौ इंराजियाव राव दानस्लायदोंमोन। भारतआ उदां जाखांनायनि उनाव बिथांनि जिउआव सोलायनाय फैयो। भारतनि संबिजिर रनसायनायाव बिथाङाबो सासे सोद्रोमामोन। बिथाङा भारतनि गिबि लेङाइ हादरगिरि आरो नैथि हादरगिरिमोन। बिथाङा 1952 मायथाइनिफ्राय 1962 मायथाइसिम लेङाइ हादरगिरि आरो 1962 निफ्राय 1967 मायथाइसिम भारतनि हादरगिरिमोन। बिथाङा 1954 मायथाइयाव भारत रत्न बान्थाखौ मोननो हादोंमोन। बिथाङा 1975 मायथाइनि 17 एप्रिलाव रुंसारि जायो। बिथाङा सोलोंथाइ आयदायाव होलांनाय बिहोमानि थाखायनो 5 सेप्तेम्बरखौ बोसोरफ्रोमबो फोरोंगिरि सान महरै फालिनाय जायो। फोरोंगिरिया जादों जोंबाय थानाय गंसे मम बाथि बादि, जाय गावखौ फोजोंनानै गुबुननो सोरां बिलायो। सोलोंथाइ गैयाब्ला गावनि जिउआव माब्लाबाबो गावखौ जाफुंसार होनो हाया। सोलोंथाइ गैयाब्ला समाजा दावगालांनो हाया। सोलोंथाइनिफ्राय गियान मोनो। बे गियानखौ रां-रुफाजों बायनो हाया। बे गियानखौ जोंनि गेजेराव होग्रा सुबुंफोरानो जादों फोरोंगिरि। बेखायनो
जाय जोंखौ जेरैबो गोरों गोरा आखा फाखा जानो गियान होयो। बिथांमोनखौ जों जेब्लाबो मान होनांगौ। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जोबथारनायाव फोरोंगिरि साननि फिन खेबसे हामलायथि बावहरबावनाय जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ माबायदि मोनखो कमेन्ट हरदो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हानायमानि नोंथांमोना शेयार खालामदो। खुलुमबाय, गोजोन्थों।